आपका यूट्यूब की नाम SK Bodo Blog SK Bodo Blog Bodo Blog SK Bodo Blog हेलो लोगोफोर जोङो दायो नैथि खेबनि थाखाय बेबायदिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव जोङो थांगासिनो दङ जोङो दायो ओरै सान्थिपुरजों दावखोदों सान्थिपुर टु ओरै दागगारि आरो गेलेमफुं मोनहैयो बे लामाया जोबोद मोजां नोंथांमोनाबो फैयोब्ला निश्चय बे लामाजों फैनो हागोन जोङो बेबायदिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव नैथि खेबनि थाखाय जोङो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिं नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना बेबायदिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैयोब्ला ओरैहाय बेबायदिनो दखान फिसाजों राइट साइडजों थांनांगौ बैयाव बेनार नुहुरदों हनै नायनानै लानो हागोन लोगोफोर बेयाव बेनार खानानै दोनदों ओरै राइट साइडजों थांनांगौ आरोना लोगोफोर नायनानै लानो हागोन ओरैथिंजायनो हाबलाङागौ नै लोगोफोर ओरै सिदा थाङोब्लानो मोनाबिलि पिकनिक स्पट मोनहैयो आरो बेजों लोगोसे सोरबाफोर बेबायदिनो नै दाउ लकेलफोर बायनानै लांनो गोसोबा नैबे दखानाव बायनानै लांनो हागोन आरो बेजों लोगोसे बायदिसिना मैगं थाइगंनि प्रयोजन जायोब्लाबो माने बेयाव बायनानै लांनो हागोन आरो लोगोफोर आरो सोरनोबाफोर अमा बेदर लांनोबाबो बेयावनो मोननाय जागोन नायनानै लानो हागोन लोगोफोर दायो फाइनालि जोङो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ मोनबाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन लोगोफोर नै गेटआ बेनो नै मोनाबिलि पिकनिक स्पटनि गेटआ बेयावहाय बेबायदिनो गारि सोनायफोरनिफोरखौ फैसा लाखिनाय जायो बेयाव स्टप लिरनानै दोननाय दङ नै नायनानै लानो हागोन नायलांबाय थादो नै प्लेसआ ओरैबायदि मोजां ओरैबायदि जायगाफ्रा मोजां आरोना नोंथांमोनाबो निस्सय बेयाव फैनानै बेरायफैनो हागोन आरो आङो दिनै नैथि खेब आरोना दाख्लै अपेनिंआवहाय फैनाय जादोंमोन ओरै दाख्लै अपेनिंआवथ' गोबां आर्टिस्टफ्राबो फैदों दिनै बेबायदिनो गोबांथार जायगाफ्रा समायना आरोना नै नायनानै लानो हागोन ओरैथ' गार्डेना नै नायजाया स' नायनानै लादो नै लोगोफोर जायगाफोरा मा रोखोम ओरैबायदि समायना आरोना मोनाबिलि पिकनिक स्पटनि जायगाफोरखौ नायनानै ला ओरैबायदि क्लिन नै लामाफ्राबो ओरैबायदि नै आङो दाख्लैहाय अपेनिंआव फैदोंमोन 3 तारिखआव अपेनिं जादों बियो दायो आङो दिनै नैथि खेबनि थाखाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव आरोबाव फैफिनबावबाय भुटान हाजोआ नायनानै लादो नै लोगोफोर जायगायावनो भुटान हाजोआबो खाथियावनो थार फैनानै जाफैनो हागोन नै ओरैबायदि मोजां हांनायनि बेदरबो मोनजागोन आरोना अमा बेदर हांनाय मानाय क्वालिटिफ्रा दंजोबो आरोना नै खाथिनिफ्रा दंजोबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन दा बेबायदिनो मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैयोब्ला सोरबाफोर बेबायदिनो सुलिदारफोर माफोर गानबोदोंबा मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय दख'ना गानलाङैसै आं होनबाबो मोनगोन आरोना नै क्वालिटिफ्रा दंजोबो दख'ना गोदान मोनजोबो ने बेयावहाय अयथासार मोनजोबगोन नै आस्सा नायलांनो हागोन नै ओरैबायदि मोजां दखानफ्रा जेरैजोंबो आरोना नै समायना नायनानै लादो नै दैयाबो साखाथियावनो दङ लोगोफोर ओरैबायदि नै जायगाफोरा मोजांथार भुटान बर्डाराव नांजाबनाय मोनाबिलि पिकनिक स्पट आरोना लोगोफोर ओरैबायदि समायना जायगा आरोना नोंथांमोनाबो जुदि फैयोब्ला निस्सय बेयाव पार्टि जाफैनो हागोन ओरैबायदि सारि मोजां जायगाफोरा दा नायनानै लादो लोगोफोर नै मोनाबिलि पिकनिक स्पटआ ओरैबायदि मोजां आरोना जायगाफोरा नै नायनानै ला दै सारि खाथियावनो भुटान हाजो ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो निस्सय फैनानै बेरायफैनो हागोन आरोना ओरैबायदि मोजां नै जायगाफ्रा नायनानै लानो हागोन लामाफ्रा ओरैबायदि समायना बानायनानै दोनदों नै नोंथांमोनाबो निस्सय फैनानै बेरायफैनो हागोन आरोना नायनानै लादो लोगोफोर नै मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बेबायदि अन्थाइजों बानायनानै दोननाय जादों आरोना बेयाव नै लोगोफोर आरो बैयावहाय गेस्ट हाउस दङ नै नोंथांमोनाबो निस्सय बेयाव फैयोब्ला माने रेस्ट लाफैनो हागोन आरोना थारमाने बियो थुरिजों बानायजानाय मोनसे न' रेस्ट हाउस एयार कन्डिसन बायदि गोजां बोथोराव गरम बोथोराव थान्दा ओरैबायदि मोजां आरोना बेफोरबायदि न'फोरा नायलांबाय थानो हागोन लोगोफोर नै ओरैबायदि मोजां नै दलाङा नै बेनो
दलाङाथ' गैयाबाबो 6-7थासो दङ आरोना ओरैबायदि मोजां मोजां दलां दङ बै हाजोफोरानो जादों जाहैबाय भुटान आरोना सिगांथ' हाबनो मोनोमोन आवगोल दायो माने कभिडनि बोथोरखाय भुटानाव दायो हाबनो मोना मोजां मोनदों नामा आंबो गाखोनायगोनलै बहाय इदिबो बेलथायलाबायनो हायो मोजांथार माथो दा जोङो नै मोनाबिलि पिकनिक स्पटनि बेबायदि रेस्ट हाउस खाथियाव ओरैबायदि गेगांगां जिरायनानै दङ आरोना नैबे एसके बड' ब्लकआ नोंथांमोना निश्चय फैयोला बेफोरबायदि जायगाफ्राव जिरायफैनो हागोन आरोना आरो बेयावबो जिरायहैनो हागोन लोगोफोर खाथियावनो गेस्ट हाउस दङ नोंथांमोना फैयोब्ला निश्चय बेयावबो जिरायनानै थांनायनो हागोन आरोना ओरैबायदि मोजां जायगाफ्रा फंबाय इउटुबारनिफ्राय जोंनि गोसो सिंनिफ्राय बहुत साबायखर थाबाय जाय फंबायनि बे इउटुबार आरो गोजौआव थांबावथों जोङो खामानिनि गेजेरजों जों बे मोनाबिलियाव जोङो एसे सम रेस्ट लानो थाखाय फैदों माने बे सार जोंना एसकिउम जोङो लामा नायनानै फैदों इन्सपेक्सन बेयाव फैनानै जोङो ओरैबायदि मोजां मोनदों साराबो बहुत मोजां मोनदों सारा गुवाहाटीनिफ्राय माने ओरै फैनानै माने बे स्पटखौ बिराद मोजां मोनदों आरोखि जों बेखौनो खामानि खालामो जाहाथे बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ मोजाङै साक्सेस जाथों आरो बिनिफ्राय आरो साबसिन हामसिन जाथों आरो जोंनि बाव फैग्रा मानसिफ्रा जाहाथे मोजां जानानै थांथों लोंनाय जानाय बारा खालामनाङा फैनांगौ थांनांगौ गावजों गाव अनलायनांगौ आरो जोङो बे जोंनि जायगाखौ मोजां डेभेलप खालामनांगौ जाहाथे जोंनि गोजाननि मानसिफ्रा बेवहाय फैथों बेखौनो जों खामानि खालामदों रिकुवेस्ट खालामदों जोंनि बे मोनाबिलि स्पटआ भुटाननि गाहायावनो बहुत मोजां बेखायनो आं बेखौ रिकुवेस्ट खालामो बयखौबो बे मोनाबिलि स्पटआव फैथों आरो जोंनि जायगाखौ डेभेलप खालामफैथों सारनिफ्रायबो लादो सारा माबानि गुवाहाटीनि सारा অলপ এছামিছতে বহুত ক'ব লাগিব কৈ দিলে হ'ল ছাৰ মইতো ইয়াতে ৰাস্তা চাব আহিছিলোঁ পিএইচএছৰ আৰু ৰাস্তা চোৱা সম্পৰ্কতে এইখিনি আহি পালোঁহি ভূটান বৰ্ডাৰ চালোঁ এইখিনি চালোঁ পিকনিক স্পট বহুত বঢ়িয়া লাগিছে আৰু আজি নৱেম্বৰ 9 তাৰিখতে আমাৰ ইমান ধুনীয়া লাগিছে আৰু অহা মাহবিলাকত ডিচেম্বৰ জানুৱাৰীত আৰু বহুত ভাল লাগিব মই আশা কৰিছোঁ মই নিজে ভাবিছোঁ যে ফেমিলি লৈ আহিম গুৱাহাটীৰ পৰা আৰু আমাৰ লগতো এইটো মই আকৌ ফেমিলি লৈ আহিম বাকীবিলাক খুব ভাল লাগিছে মই আশা কৰোঁ যে বহুত ভাল হ'ব পিকনিক স্পটটো আৰু বহুত ফূৰ্তি কৰিছোঁ আমি আৰু ফূৰ্তি কৰিব পাৰিম পিছত ঠিক আছে থেংক ইউ তেনেহ'লে ধন্যবাদ থাকিল ছাৰৰ ওচৰত बहुत मोजां लोगो मोनगोन गोजोननाय थाबाय आदामोननिसिम जोंबो चिरांनिखा आंबो चिरांनि आं दर गामिनि बेनो आरो नैबे जोंहा इन्जिनियार जयप्रकाश मुसाहारि बेयावबो मोजां मोनबाय बे फंबायमोनहा बे फंबायमोनखौ लोगो मोननानै जों दिनैहाय माने चिरां फैदों माने जोङो लामा थामा नायनानै नायनानै ओमफ्राय जोबनायखाय जों खाथियावनो नायफैदों नालाय ओंखायनो सारखौ एसे पिकनिक स्पट दं जोंनाव चिराङाव बेखौ एसे थांनाय नामै नायलांसै सार होननानै हाबहोनाय जाबाय आरोखि साराबो मोजां তেনেহ'লে ধন্যবাদ থাকিল ছাৰ হা ঠিক আছে আপোনাৰ ইউটিউবৰ কি নাম এছকে বড' ব্লক এছকে বড' ব্লক বড' ব্লক ব্লক এছকে বড' ব্লক